हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ यूट्यूब चेनेल सोरजि दा क्रिएटिविटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो यूट्यूब चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि खौरांखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे नोंथाङा यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। जोङो जागायनोसै। गिबियावनो दङ बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। जों बयबो मिथिगौ आथिखालाव भारतनि बिसायख'थि आय'गा थांनाय 20 जुनआव बियाब दाफामनायनि मोनसे ड्राफ्टिं फोसावनाय जादोंमोन, जेराव बिटिआरआव 12टा एमएलए मासिनिफ्राय बारायनानै 15टा खालामनाय जादोंमोन। लोगोसे क'क्राझार लकसभा बियाबखौ सिगांनि बायदियैनो एसटि रिजार्भ खालामना होनाय जादों। फारसेथिं नाथाय गोबां आफाद आरो दोलोफोरा उदालगुरि लकसभा बियाब जानांगौ होनना दाबि खालामदोंमोनब्लाबो नाथाय बेखौ नैबे ड्राफ्टिंआव नुनो मोननाय जायाखै। अदेबानि उदालगुरि आरो बाक्सानि माखासे एमएलए सेगमेन्टखौ लानानै दरं बियाबसो बानायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो बे ड्राफ्टिंखौ लानानै गोजोननाय गैयैयाव गोबां राजखान्थि नङै आफादफोरा मैया दाखालिसिम गावबागाव आफादनिफ्रायनो बायदि हाबाफारि लानानै सोमावसारबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादोंमोन, जेराव जों समाजारि बिजोङाव गावजों गाव दाय जाबसिनना होलायनाय गोबां दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौबो नुनो मोनबाय थादोंमोन। मानोना बिसायख'थि आय'गाबो बायदि अजद एबा गोजोननाय गैयैखौ फोरमायनो हागोन होनना 11 जुलाइसिम सिमा खानानै होनाय जादोंमोन। मख'जाथावदि बेफोर गासैखौबो नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैया मोनसे हांख्रायनायनि गेजेरजों बरमानि कलेजाव गासै माहारियारि आफाद आरो गासै राजखान्थि आफादफोरखौ ज' खालामना सावरायनाय जादों। थारैनो बेयो बर'फोरनि मोनसे मोजां नेरसोन होनना सानना लानो हायो आरो बेनि गेजेरजोंनो बिसायख'थि आय'गनिसिम मोनसे मेसेज हरनानै जों हास्थायनाय बायदियैनो गासैबो जाजोबगोन होनना आसा खालामनो हायो, जायखौ लानानै साफ्रोमबो बर' सुबुंफोरनि गोसोआव रंजाखांनायखौ नुनो मोनदों आरो समाजारि बिजोंनि गेजेरजों गावबा गावनि गोजोननायखौ फोरमायनायखौबो नुनो मोननाय जादों। मानास नेशनेल पार्कनि लांगोनायाव खर'नि खानाय सिनना सोमावसारदों। नंगौ, बेबायदिनो मैया मानास नेशनेल पार्कनि लांगोनायाव ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा मोनसे खानाय लान्था सिनना गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। जाहोना जाबाय बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला गावसोरनि गाहाय दाबियानो जाबाय मानास नेशनेल पार्कनि फिल्ड डाइरेक्टरखौ थाबैनो गुबुन जायगायाव ट्रेन्सफार हरनांगौ, मानोना बेनि सायाव जेबो रोंगौथि गैया। लोगोसे मानास नेशनेल पार्कनि आवथायाव थानाय गासै 60% लांदां जानानै थानाय मासिखौ ओनसोलनि सुबुंफोरखौ लानानैनो सुफुंनांगौ होननानैबो बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनिसिम दाबि दैखांदों। थारैनो बेफोर दाबिफोरखौ लानानैनो बिटिसि आरो आसाम सरकारनिसिमबो दाबि खालामनाय जादों आरो जेब्लासिम दाबिफोरखौ मानिना लाया अब्लासिम गोख्रों सोमावसारनाया जालांबाय थागोन होननाबो बिथांमोना सिगाङाव खानानै होखानाय माखासे गावसिनि सोमावसारनायनि हाबाफारिफोरखौ फोसावना होबावदों खौरांगिरिफोरनि गेजेरजों। एबसु नङाब्ला रावबो जातिखौ खौसे दैदेनलांनो हानाय नङा। आं माब्लाबाबो जिउआव नुफेरबोआखै बर'नि बायदि आफादफोरखौ खौसे जानाय। बेनिखायनो बिपिएफ एबा हाग्रामा महिलारि जानानै एबसुनिसिम साबायखर बावनाय जायो। नंगौ, थारैनो बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथां हितेश्वर बसुमतारिया। थारैनो मैया बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सानमोन, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव बियाब दाफामनायखौ लानानै बरमायाव मोनसे गोजौ थाखोनि सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोनदों, जेराव बर'नि गासै आफादफोरानो बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो
हाग्रामा महिलारिनि थिनहरनायाव BPFनि जानानै मानगोनां हितेश्वर बसुमतारिया बाहागो लानानै गावनि गोजोननायखौ फोरमायदों आरो एबसुनि दैदेनगिरिफोरखौबो थांखिना जाफुंगोन होनना गावनि आसा फारिनायखौ फोरमायदों। लोगोसे बे हाबाफारियावनो BPFजों लोगोसे गुबुन राजखान्थि दोलो UPPL दोलोनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथांखौबो बाहागो लानाय नुनो मोन्दों। गसाइगावआव 10-15सो सुबुंफोरा सासे सुबुंखौ जिउ फोजोबनो थाखाय गाग्लोबो। मिथिनाय बायदिब्ला दाखालि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय घुगुलखाता गामिनि नरेन सरकार मुंनि सुबुंखौ इदिस आली शेख मुंनि सुबुङा गासै सा 10-15सो सुबुंफोरखौ लानानै बारियाव खामानि मावनो थांनायावनो गाज्रियै जिउ फोजोबनो थांखियै गाग्लोबनाय जादों। मख'जाथावदि जाथायखौ गुबैयै हानि थाखाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गोबाव समनिफ्रायनो बिसोर सानैनि गेजेराव दखरसे खास हाखौ लानानै दावराव दावसिफोरा सोलिबोगासिनो दंखायोमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। फारसेथिं जाथायखौ खौरां मोननानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा खौरां लाहैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जों सरकारि साख्रि लाबोबाय थागोन, साख्रि होबाय थागोन। जुलाइ दाननि गेजेरावनो आरोबाव 22,000 साख्रिनि फोसावथिलाय लाबोबावगोन। बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नंगौ, दायो आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होगोन होननानै खोथा होनायनि सारियावनो गोबां साख्रिनि थिसनथिलाइखौ होबाय थानायखौ नुनो मोनदों। बेबायदियैनो आरोबाव खोथा होखानाय बायदियैनो आरोबाव जुलाइ दानावनो गासै 22,000 आरोबाव साख्रिनि फोसावथिलाइ होनाय जागोन होनना मैया फुथिमारियाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथिना होदों मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे गासै 1 लाख लाइमोनफोरनो 2 लाख राङै बेंक एकाउन्टआव थाबैनो सोना होनाय जासिगोन होननाबो बुंथिना होबावदों मानगोनां गिबि मन्त्रि बिथाङा। दिनैनि गासै आफादफोरखौ लानानै सावरायनायाव थांखि लानायखौ फैगौ 11 जुलाइखालि आसामनि स्टेट इलेक्शन कमिशननि गेजेरजों भारतनि इलेक्शन कमिशनसिम हरनाय जागोन। बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जों बयबो मिथिगौ, मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि लिंथुमनायाव बर'नि गासै 13था माहारियारि आफाद आरो गासै राजखान्थि आफादफोरखौ लानानै बरमा फरायसालिमायाव आसामाव बियाब दाफामनायखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायलायनाय जायो। जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे सावरायनायाव गुबैयै उदालगुरियाव लकसभा बियाब दानांगौ, BTCआव MLAनि बांसिन मासिफोरखौनो ST रिजार्भ खालामनो नांगौ आरो गासै आसाम नाङैनो ट्राइबेल एबा बर' सुबुंफोरखौ बोफ्लेजोबनायखौ ज' खालामफिननांगौ होनना भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैथायहरनाय जागोन होनना बुंथियो। लोगोसे बे दाबिखौ फैगौ 11 जुलाइखालि 11 रिंगायाव आसामनि स्टेट बिसायख'थि आय'गनि गेजेरजों भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम दैथायहरनाय जागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होदों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। UPPL दोलोआ मोजां खामानि मावनायनि जेबो थांखि गैया, बेनिखायनो दिनै गासैबो BPFआव फैफिननानै जयेन जाफैदों। बे बाथ्राखौ बुंदों BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला मैया सरलपारायाव BPFनि गरखा सेलनि बानजायनायाव मोनसे सांग्रांथि मेल लानाय जादोंमोन, जेराव गोबां सोद्रोमाफोरखौ BPF दोलोआ जयेन जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं मैयाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै बर'नि माहारियारि आफादफोरजों लोगोसे UPPL आरो BPF राजखान्थि दोलोआ खौसेयै बियाब दाफामनाय सावरायलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे समावनो फारसेथिं खाम्फा बरगयारीया UPPL दोलोखौ अजद होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा UPPL दोलोआव मोजां खामानि मावनायनि थांखियानो गैया होनना अजद होदों
आरो BPF दोलोआ 15 बोसोरल' BTC खुंनो मोनदों। मख'जाथावदि BPFआ जेबो गैयि समनिफ्रायनो खुंनो मोनदों जेराव BTC ओनसोलाव जेबोआनो गैयामोन आरो दायो जों बानायनाय दालांजोंनो थांना जाख्ल'दों होनना अजद होयो UPPLनि सोद्रोमाफोरा। बेबायदि बाथ्राखौ बुंदों खाम्फा बरगयारी बिथाङा। लोगोसे बायदि बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोनबावनाय जादों। नाथाय थारैनो बिथांनि बेफोर बाथ्राफोरा मैयानि खौसेयै सावरायनायाव माबाफोर जेंनाफोर सोमजिनो हागौ नामा बेखौ समासो फोरमायसिगोन। दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। स' गोजोन्थों।